ना नहीं सुविधा सुविधा अपना लोग मध्य प्रदेश से कैसे लगा ये हाल अच्छा बहुत बढ़िया लगा चलिए से यार पूजा पूजा चलिए से इतो की फटो खुलुमबाय नैबे भिडिअनि गेजेरजों आङो मा बुंनो आं गावखौनो बुंनो थाखाय लामा मोनाखै मानोना जि जायगायाव दंफैयो आं बेयाव जे थाबायनो लामा गैया आरो बाथ्रा बुंनोबो लामा मोनाखै मोनसे उदाहरन होनांगोन जेंनानि गेजेराव बेबायदि जेंनानि गेजेराव जे मानसिया लामा नागिरना मोना मालाबा दुखु जायोब्ला जों लामा आन्दायो थिग बेबायदिनो नैबे दिनै बे भिरखौ नुनानै आं ओरैबायदि सोमोनांनो गोनां जादों जे आंहा दिनै बे लामाजों सौसिलांनो थाखाय बा बे लामाजों थांनो थाखाय खुनु भु गैया एबा लामा नागिरना मोनाखै लामा गोथेनाय जाना दं थेवब्लाबो नोंथांमोननो नैबे तेलिसाल लोखि रायजोआरि लोखि फुजा बे रायजोआरि लोखि फुजानि मण्डपसिम आं थांनो नागिरदों थारैनो बे मण्डपसालियाव जे मानसिफ्रा माबायदि जादों बा बे मण्डपसालियाव थारैनो बेबायदि होंगो दोंनो दंना गैया नैबे श्री श्री सिसुपानि रायजोआरि लोखि फुजा सामलाय आफादनि गाहाय मण्डप जा लोखि मुर्तिखौ फज'नाय बे फज'नाय सालियावबो मानसिनि भिरखौ नुदों थारैनो बे मानसिनि भिरफ्रा गोबां सुबुं दंब्लाबो बेयाव गोबां सेलफि लानाय मबाइलजों गावबा गाव फट' दिखांनाय बेखौसो जों नुनो मोन्दों दा बेयाव जोङो आसा खालामदों जोङो बा गोबां सुबुंनिफ्राय सोंनोबो नाजागोन मानो होनबा बेयाव मानो एसेबां भिर जादों थारैनो नैबेयाव केमेरा पार्सन बिथांखौ सोरगिदिं दिन्थिनो थाखाय खावलायबाय दा बेयाव नाय गावबा गाव मबाइलखौ ना सेलफि लोगोजों लोगो मबाइल फट' साफायलायनाय बेखौसो दं थारैनो नैबे जाबाय गाहाय मण्डपसालि बे गाहाय मण्डपसालियाव गोबां इसोरखौ हयथ' सिबिनाय बे सिबिनाय हाबाफारिखौ लादों बा सिबिनो फैदों खुलुमनो फैदों थारैनो जोङो नैबे साखाथियाव बा मण्डप सेराव जोङो नैबे मण्डपआव जि लामानि भिरखौ नायनानै बे मण्डपआव जेसेबां मानसि जानांगौमोन बिसिम नुवाखै थारैनो हयथ' बेयाव सिबिनाय जाय फैदों बिथांमोना बेयावनो थांखि लानानै फैदों जाय आरो गिदिंनो फैदों रंजानो फैदों बिथांमोनाथ' बेयाव हयथ' रंजादों दा जोङो आरो नैबे साइड जानायखौ नुनो मोन्दों दा बे भिरखौबो जों एसे संदाननि बा मानो बेयाव भिर जादों थारैनो होंगो दोंगो भिरनि गेजेराव जों सोरखौ सोंनो सोरनिफ्राय मा लानो बेखौ नुदों केमेरा पार्सन भुबन ब्रह्म बिथांखौ नैबे बेयाव मा दोननाय जादों आरो मा खामानि सोलिबाय थादों जों बेखौ एसे मिथिनो नाजागोन बे थारैनो जोङो दिनैनि दिनाव गोबांखौ नुयो बेबायदि हाबा हुखायाव सेल्फि पइन्ट नामा बे होननाय बे बुस्थुखौ जों मिथियो बा सेल्फि पइन्टआव हयथ' गोबां मानसिया बे समाव सेल्फि लानो फैदों लोगोसे बिमा माइनावखौबो सिबिदों आरो गावनि बेसेबां महर बेफोरखौबो ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावनाय आं माबायदि देलायना फैदों माबायदि गानना फैदों हयथ' फोसावना लानाय बे सुबिदाखौबो नैबे तेलिसाल रायजोआरि लोखि फुजा सिबिसालि दैदेनगिरि बिथांमोना हयथ' बे सुबिदाखौबो रायजो राजाफोरनो बानायना होदों दा समायना हयथ' बेयाव सुबुंफोर बा बिनानाव बे नुजाथिफैदों बे बिनानावखौ बहानि माइनावा पाहारतुलि गलाघाट जिल्लानिनो ओमफ्राय बेयाव मा सोलिबाय थादों फट' शुट मा होनो बेखौलाय सावगारि फट' सेल्फि मा होनो बेखौ कन्टेक्ट करबा एसे नावजान কিমান দূৰ ইয়াৰ পৰা কি চলি আছে ইয়াত পূজা চলি আছে ইটো কি ফটো মৰা জেগা ভালকে হয় গেদেৰ উন্दै কৰ পাইছে ভণ্টি মই নাজানো পাইছো নাওজান কিমান দূৰে হ'ব ইয়াৰ পৰা দূৰে হ'ব কেতিয়া আহিছে অলপ দেৰি হৈছে ন কেনেকুৱা লাগিছে ভালে লাগিছে কি বুলি কয় এইটো ফটো জাগা নে जों मिथिया मा फटो जागा चेनेल अरुण ब्रह्म फेसबुक फाले ঠিক আছে पाहारतुलित গৈছো মই दे गोजोननाय थाबाय मा सेल्फि फट' तुला जायगानो जों बेखौथ' बारा बुजिला दा गोदान जायगा जाबाय दा बेबायदि भिरभारखौ नुदोंना लामानि भिरखौ नायोबाथ' सोमोनांगोन दा जोङो फुजा सामलाय आफादनि गाहाय नेहाथारि बिथांजों जों सावरायगोन दाबो हयथ'
पुजा कमिटिनो मोजाङै डिउटी बा बिथांमोनखौ सुबिदा होदों স্যার কেনেকুৱা আছে ভালো আছে ভালে আছে না হয়তো ডিউটি ঠিক ঠাক কেতিয়াৰ পৰা ডিউটি চলি আছে আপোনাৰ লগত আমাৰ হাকাবা হা হাকাবা কেইদিনে চাৰিদিন ডিউটি ন এনেই সুবিধা আপোনাৰ লগত একো নাই তামোল খোৱা বস্তু হয় একো বেয়া বস্তু নাই আমাৰ जोंनि बे पुजा कमिटि लोखि पुजानि जि दैदेननाय बेयो थारैनो जेबो दाङा बाजि जायाबासिनो रोजा रोजा सुबुं अनजिमानि गेजेराव साननैया मोजां थांबाय दा आरो दिनै आरो गाबोन दंबावो दा बेयाव बिथांनि जि नाजानाय बिथांमोननि टीमनि खामानि मावनाय बेखौ मा बुंगोन दैदेनगिरि बिथाङा सानब्रैनि जि हाबाफारि बिमा माइनाव लोखि पुजा बियो जोंहा दिनै साननै इतिमধ্যে बारलांबाय आरो मोजां बारलांबाय आरो दिनैनि जि माने सुबुं गौमा जिबायदि जमा जादों हयथ' निस्सय रायजोफ्रा बयबो नुदों आरो दिनै जिबायदि गेदारिं जादों हयथ' बिनिख्रुइ बांसिन जों आसा खालामबावगोन गाबोन जोंहा मोनसे प्रग्राम दंबावो लास्ट प्रग्राम गाबोन जिहेतु जोबगोन बेयाव जेन बांसिन जाबावगोन आरो नाथाय जों बेखौनो खावलायगोन दिनै जेरै जोंखौ थांनाय साननैयाव जिबायदि मोनसे डिसिप्लिनाव सारा रायजोफ्रानो जे जोंखौ सहाय खालायनानै जाफुंसार होदों थिग बेबायदिनो दिनैबो मोजाङैनो जिखिनि हाबाफारि दं बेहाय गासिबो मोजाङै जाफुंलांगोन होननानै जों आसा फालिनो हायो आरोबाव गाबोननि जि प्रग्राम दं बेयावबो जेन बांसिन गेदारिं जानायजों लोगोसे मोजां जेन गासैबो हाबाफारिया जालाङो बेहाय गासिबो जोंनि रायजोनिनो गासिबो मदद आरो हेफाजाबखौ नांगोन खारन शान्ति भाबे बे फुजाखौ खुंनायाव बयनिबो माने सहाय आरो मददखौ जों लुगैगोन अब्लासो बे मोजाङै बारलांगोन होननानै जों आसा खालामनो हायो बेनिखायनो जों नोंथांमोननि बेहाय जों खावलायनो लुगैयो जे बयबो जेन गावनि मोनसे आब्रुथि शान्तिनि आब्रुथिखौ लाखिनानै जेन बयबो बे फुजायाव बाहागो लानायजों लोगोसे शान्ति भाबे जोंखौ जेन फुजा खुंलांनायाव मदद खालाय बिनि थाखाय आं बयखौबो गुरै खावलायगोन बे समाव जे जोङो बा गोबां साननैसो सिगां बिथांमोननि मोनसेल' आसा बा बोथोरखौ बिथांमोना मोजां रायजोनि थाखाय मोजां जायो बेखौ आसा खालामबाय थादोंमोन हयथ' बिथांमोना बे बोथोरनि थाखाय सिगां फारसेबो बा बे हाबाफारिया जायैनि सिगां हयथ' इसोरनाव आर'ज गाबदोंमोन थारैनो 1 किल'मिटार डिस्टेन्सनि गेजेराव गोबां अखा गोबां न'खरनि नला लांगोना हाब्रु दैस्लं जानायखौ जों नुनो मोन्दों दिनैबो दं खिन्थु नैबे जे फुजाथलियाव जे नैबे कमिटिखौ इसोरा जे नोजोर होदों बा नायदों अनसायदों बे आंनिफ्राय एसे अनुभब खालामदों आरो बेखौ गाहाय नेहाथारि हिसाबै इसोरनि सायाव मा आसा दं आरो इसोरखौ नों माबायदि फोथायो इसोरनि सायाव फोथायनानैनो जोङो नैबे फुजाखौ जेन जेबो बोथोरा जेन जोंखौ जाल्ला खालाया बेखौ नोजोर होनानै जों जोंनिफ्राय मोनसे हाबा मावदोंमोन बे हाबाया मा जों बेखौ बुंनो थांलिया नाथाय मोनसे हाबा मावदोंमोन जायनि थाखाय जोङो दिनै मोजां बोथोरखौ जेन जोंनो बेबायदि खालायना होनायनि थाखाय दिनै सुबुंफ्राबो अनेक बेहाय फैनानै गोजोननायखौ मोन्दों आरो आसा खालायबावदों गाबोननि जे हाबाफारि दं बेवहायबो मोजां बोथोर जानानै जेन बयबो रंजानायजों लोगोसे बिमा माइनावखौ सिबिनो हागोन गोजोननाय थाबाय बे जाबाय बे दैदेन आफादनिनो गाहाय नेहाथारि बिथाङा देग्लाय फार्स्ट आरो बे हिसाबै हयथ' बिथाङा नैबिनिफ्राय आनज्रायनो मोनाखै जों गिदिंनानै मोनबाय जे रोजा सुबुं बेसे रोजा जागोन खिन्थु बिनि हिसाब रावबो होनो हाया मानो होनबा एसेबां गुवार एरियायाव जे आगान होनो जायगा गैया थारैनो बेनि हिसाबखौ हयथ' जोङो दा सम्भब नङा 50,000 1 लाख होननानैबो जों रोखा होननो हाया बा बांनो हागौसो खम नङा थारैनो बेयाव रौनिया हान्जा बिथांमोनजों हयथ' गोबां मदद होदों दा साहब कैसे है ठीक है अब ये साल पहला आया आगे भी आया था यहाँ पहली साल आया पहले आया आप कहाँ से है मैं मध्य प्रदेश से कैसे लगा ये हाल अच्छा बहुत बढ़िया लगा बहुत बढ़िया है ना हाँ ठीक है साहब कैसा है मीडिया के लिए लाउड जी ठीक है हाँ ठीक दे गोजोननाय थाबाय बिथांमोना गावबा गाव मोनसे प्रट'कल थायो दा बे प्रट'कलनि बाहेरायाव थानानै बिथांमोना केमेरायाव बाथ्रा रायलायनो मोना दा बे बाथ्राखौ जों मिथिदों बेयाव नोंथांमोना बेबायदि सान्थि सिंखला भाबै बेबायदि हाबाफारिखौ जाबाय थानाय नुदों आदाया कमिटिनि ना कमिटिनि ओरैनो देग्लायनि हाबाफारिखौ माबायदि नांदों माबाफोरथ' मोजाङानो होनना सानदों आरो ना मोजाङानो देग्लायनि माबानाय ना थ' बेबायदि प्रग्रामथ' आगोल बहुत आज डाबल 5 जाबाय जेनेबा बोसोरारि सोर लोखि फुजानि माबाया ना ओमफ्राय देग्लायनि देग्लायनि माने आगोलनि दिनबा आफा आफि बा आबौ आबैयानो जोंनो बे माने माबाखौ जेनेबा फालिनो लोखि फुजा गायसननाय गालांनाय दा जों दिनैनि मानसिनि जिहेतु सुबुं गौमा
मानसि नुजाथि फैनाय माबायदि नुदों गुबुन दिननिख्रुइ बांसिन जादोंना बांसिन बांसिन बा बांसिन बा ना? बा बिदिनो माने बुंनोनो माने बुंनो भाषायानो गैया भाषा लेंगुवेजआनो गैया ओरैबायदि। इसिबां माने माबा आरोना माने इसोरा सुबुंफोरा अनसायदों। अनसायदो सुबुंफोरा फैदो आरो इसोराबो अनसायदो बेबायदि बाथ्रा आरोना आरो मोनसे मोजां खावलायनाय बाथ्रा। थागोन आंनिफ्राय जे नोंथांमोना बेयाव बे नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोङो गुबुन जाति जनगोष्ठिनोबो मोनसे फोरमान होनो हागोन बे हिसाबै जोङो आं लुगैदों बा जोंनिफ्राय लुगैनाय जे नैबे थानसालि मन्दिर बे समायनानिख्रुइ समायना जानांगौ भबिष्यत जिहेथु गोबां सुबुङा बेयाव आशीर्बाद लानो फैयो बिनि सोलायनाय बा बिनि समायना थासारिखौ बयबो लुगैयो नङा होमबा जोङो हमना ला नेक्स्ट फैबाय थानाय समाव बे पेन्डेलनि अनगा पार्मानेन्ट जिहेतु सलुसन जेनेबा सलुसन आलायनि गेजेरजों नायथावना थिग बेबायदि समायना रमायना बेबायदि जायो आरो। मन्दिर जानांगौ जायो होमबासो भबिष्यत जुदि बेबायदि मानसि फैनाया मोनसे फोरमान होगोन थारैनो नैबे लोखि फुजाया बा लोखि फुजा कमिटिया सैथो एबा थार गोसोजों खामानि मावदों होननानै हयथ' सानना लानो हागोन ना होमबा थेंक इउ खिन्थु बे आंनि मोजांथार खावलायनाय जागोन। बाथ्रा खावलायना थिगानो बेबायदि जानांगौ जिबायदि आगोलनि जुगावथ' माने जाम्बा जाम्बि आबौ आबौ माबा ना जि आजि गायसनना गालांबाय। गायसनना गालांबाय बिखौ जों माने निउसनखौ लाखिनो थाखाय सिनाखि लाखिनो थाखाय जोंनि माने गासैबो जोंनि बर'आथ' बेयावथ' एसेल'सो एसेल'सो ना गासैबो माने बाखि दाब दाब जायगानि गामिनि हारसाफोर बा नेपालि माबा बा बिहारि माबाबो समर्थनखौ बिराद मोजां बाथ्रा आरो बे माने बिराद भबिष्यतआव बिराद मोजां बाथ्रा आरो आंबो बेखायनो जोंबो गोजाननि हिसाबै जोंबो मिडिया हिसाबै जे जोंनि बर' हिसाबै जोंहाबो गोग्गानाय दं गौरब थ' बेबायदि जिहेतु अनलि बर' कमिटिया जे दैदेननाय गुबुनाव जों बेबायदि नुवाखै बेनिखायनो बे सबसे समायनासिन साबसिन हामसिन बुहुमनि मादाव मुंदांखा जायो नंगौना नङा गलाघाट डिस्ट्रिक्ट गलाघाट डिस्ट्रिक्ट हिसाबै मानो होनबा बर' जाथियाबो जे बेबायदि समायना मोनसे लोखि बिमा मुर्ति बा लोखिखौ सिबिनाय बा बिसिनाव बे मोनसे धर्म माने धर्म फोथायनाय दं बेबायदि फोरमान जायो आरो दा बे समाव धन्यबाद आरो नोंथांमोनाथ' फैदो बेहाय बे मा रादाब बर' रादाब ना बर' रादाब फैदो बेहाय जोंनि सिरिसिल धेमाजियाव फैदो दा जोंनि तिलिहाल गलाघाट डिस्ट्रिक्टआव फैदो मोजां मोजां साबायखर थाबाय नोंथांमोनखौ थेंक इउ गोजोननाय थाबाय धन्यबाद थेंक इउ बेखिनि सम होनायनि थाखाय दा बे बाथ्राखौ जों फोरमायनो नागिरदों आरो नोंथांमोननो बे बाथ्राखौ बुंखाबाय जे जोङो मा होननानै बाथ्राखौ फोरमायनो थारैनो बेयो मोनसे जारिमिनारि श्री श्री बिमा माइनाव लोखि फोरबोखौ बोसोरै दिनै 55थि जाबाय बिथांमोननि दा अजस्र बुंनो हायै बुंनो अनजिमा गैयै मा होननानै फोरमायगोन मा बाथ्रा बुंगोन दा बे समाव जोङो जे अफिस स्टाफनि मावथिफ्रा बेयाव ग्रोन ग्रोनै जिरायना दं आरो आदाया दा बिथांमोनखौबो जोङो बिथांनिनो मावथि बिथांमोनखौबो जों एसे नैबे समाव फंनैसो बाथ्रा सोंनो नाजागोन जे गुबुनफोरनि बायदि देग्लाय बोसोराव हयथ' माबा मोनसे मानसिफोरखौ बांसिननाय नुनो मोनदों थारैनो नोंथांनि नोजोराव बा नोंथाङा दिनै सामलाय आफादनि सासे सोद्रोमा बे हिसाबै सुबुं अनजिमाफ्रा माबायदि बहुत बेसि गोदोनिख्रुइ निस्सय मानो होनबा नैबे ओनसोलनि रायजो राजा बा कमिटिखौ अनसायनाया बांदों मानो थाखाय बेयाव माबा मोनसे आदर्श दङ दा इयुनाव नोङो मा सानो जे नोंथांमोननि बे लोखि फुजानि गेजेरजों बे ओनसोलनि बर' बे ओनसोलनि दैदेनगिरि बे ओनसोलनि गियानि बे ओनसोलनि जौगानाय गासैबो फोरमान रोखा जागोन दा बिनि थाखाय नोंथांमोना फैबाय थानाय समाव मा नाजागोन आं बेखौ नाजानो सानदों जे गथाय जोंनि सिसुबानि आनसलिक गलाघाट डिस्ट्रिक्ट सिङाव थानाय गासै रायजो राजानिसिम आं माने फैबाय थानाय समसिम जेन मोजां बेबायदि सोलिलाङो आरो जोंनि बे जितु सिसुबानि दखरा श्री श्री लोखि मन्दिरा आरो जौगाथों होननानै आं सानो आरो नाजानाय थागोन गोजोननाय थाबाय बिथांमोनानो मावथि